हाय लोगोफोर जोंनि सिख्रि सिख्ला ब्लगाव गासैखौबो खनसे बरायलायबाय दोङो दिनै माने गामियाव कास दं आरोना कारजो ओमफ्राय आरो माबाबो होनो खोमाले सारादुबो होनो ना मायो ओमफ्राय दा जों इयावनो खामानि मावनो लिङो आरोना जोंना सिख्लाफोरखौ ओमफ्राय इयावनो थांनो नागिरलायबाय जोङो नै ओइनो लोगो सासेया ओमफ्राय नैखिजा मेदाम जि ओमफ्राय दा जोङो थांगासिनो दं आरोना खामानि मावनो जोंना जमा जमा मावो आरो सिख्ला सेंग्रा गासिबो ओमफ्राय दा थांगासिनो दं खोन्थिलांसै माबायदि सैमाया मायसि मोजां गथा गथा नारानथार सैमाया सिख्ला सानै नेबाय दं जोंखौ बेबाय जोङो ओंखाम ओरि राननो डाइरेक्ट ओंखाम रानग्राखैजा फैखाबाय सिख्लाफोरा नै ओंखाम ओंख्रि संग्रा माखा दालि लाब्रा ओइ लाब्रा भाजा इबो दालि इयो खोरदैजो ना खर' अमा बेदर गोथाव नारजि ओइ इमानि अमानि नारजि नानि अमानिसो जायो नै नानि नारजि अमानि नारजि नै फास नालाय दिनै ओइ बेदरनि खोमा नै ओंखाम नाबो दंलाय नै ना बेदर जायैनो ना अमा जायैनो नेक्स्ट अमा बेदर माखा रानखाजोबना दोनदों रानग्रा माखानै रानग्रा माखा नै ओंखाम रायख'माखा ओंखाम जानो रायलायगासिनो नै रायख'माखासो मावनो ओंखाम जानो रायलायबाय दं ओंखाम जाखुमानो रायलायबाय दं नोंसोर सानैया नै सिरि रायखुमालायबाय जोब्बाय नामालै ओंखामानो गोलैबाय सं ओंखाम गोलैबाय नानिया मटर लगायना जानो नागिरदों लोगोफोर रामसातारिनि सिख्लाफोरा कारजोआव खामानि मावनो फैनायफोरा नै जाग्रा माखा नेगासिनो ओइ नाहरनाय नाहरलाया गोथाव जासिगोन दे लगायदो गाज्रि होदो गाज्रि होबायानो ना होबावनो गोखै जायाखै नामा जाग्रा माखाबो जादो ओमफ्राय नै लगायग्रा खानाया गोबांथार इसोरनानै फैदो लांफै फैदो नागिरबावदो नागिरबावदो गैला ओंखाम जानो नागिरबाय जोङो नै भाजा जाग्रोदों नालाय भाजा जादोंमोन दहाय जानो हाजोबिनि ओंखाम जानो नांला ओइ आं दालि नाङा ओंखाम रानग्राया दे हो एसेल' थोबसेल' जाबाय दा जानोसै आरोना जोङो ओंखाम नै नैखिजाबो सासे ओंखाम जाग्रा ओमफ्राय नैखिजा सानै नै जानोसै आरोना जोङो दा मा गावरि दिनै जानाय नेक्स्ट नायनाय खनसे हेलौ दाना जों ओंखाम ओंख्रि जाखांबाय आरोना ओमफ्राय ओंखाम ओंख्रि जाखांनानै गय जानो थांलायनोसै आरो
ओइ नांना लोगो माखाना फै फैदो जों साब्रैजों जाग्रोदो आरोना जाग्रोदो माने लास्टाराव जादो जोङो बयनिबो ओमफ्राय दा जोङो थांलायनोसै गय जानो माने सिख्ला उन्दै उन्दै जोंनि उन्दै उन्दै दङना इफोर माखा बुरै गोजा बुरै गोजा इखिनिया बेनिफ्राय जोङो माने दा जाहैनोसै सिख्ला उन्दै उन्दै माखाखौ जाहोग्रोबाय ओमफ्राय आरो जों लास्टाराव जानानै दा जोङो गय जानो थांसै अबे सासे थाबलायबाय ओइ दा सासेया रोमै रोमै फैदो नै बिथाङा गय जायानो ओमफ्राय दिनै जानाय नायनो नागिरदो गय जानो गोजाथार गयानो अरनो नालाय लाङा जोंनि गामिनि मावथि सिख्लाफोर नै खानसि खुरै सुबाय दं लोगोफोर खानसि खुरै सुगासिनो गामिनिफ्राय माने मैया खानसि खुरै थांदोंमोन आरोना जोङो नै बिनानाव माखाबालाय ब्लगाव ओंखारनो लाजिलायो दे सु ओइ माबा खानसि सेर लानासो नायनो फैबाय नै थिजा Dari dialog mah. Koroni kan jadi mudah lain mungkin kelapa nih kamu namai. Raja per. Raja per hanggar namai. Kelapa nih. Saya dialog gerak kada nih kiri kiri. Kelapa nih hanggar namai raja per. Malai beras fakta tiba. Dengan kelapa nih hanggar namai kita apa gaya. बिमाया फिसाजोजों बाम जाना दं खिरखा नागिरहैलायनो र' जों दे सानसे सुदो मेदामा दाबोर फुदो नै हिमाखाया सुखांबाय दे गामियाव रानलायनोसै मैयायो माने जानाय जायासै आरो खांनायखौ हुना हो गोरा गोरा हु नै माबायदि नै ओइ बे गथ' माखाया माबा खोमायाव गावफैबाय दं नै माबा खोमा गावफैबाय दं नै सिख्ला माखा ज' ज' ओंखारजोब्बाय एबार आंनि बियानै जायो सानैबो नै फिसाला Saya marah mana mana? Gila, itu berapa nama? नै फंबाय नेक्स्टआ लोगो नै सिख्ला लोगो माखा आंना गोबांथार kasni aman mulai ni Kariso Nah, siklafora halase mani जोंनि गामियाव ट्राकसे सिख्लाफोर मोनगोन बुथुमबाथाय दा ओरैबायदि सिख्लाफोर दङ Kenapa kak? Sana itu kau sih kak, sana. नै लोगोफोर जोङो दा गासनि जाबायना? होबाय आङो सेन्ड खालामबाय नै
नै लोगोफोर दा जोङो गासै 40ता गल्ला जानोसै लालमहन जानोसै आरोना जोङो खानसे खुरै माबाखांना होनानै रानना होखांजोबनानै दा जानो नागिरबाय जोङो नै गासिबो लादो come on जाबायानो नामा फिसाजो आंना जाग्रोबायानो जाबाय आदर सोलिबाय आयै आदर सोयो आदरखौ मोजां लालै नुदोंना नुवाखै थोर-थोरसोल' ओइलाय इसे ओइसे नै भिडिअ लालायबाय नामा जाबावगोन आरो गथ'फोर दंमोन ना थांबाय दङ ओमफ्राय मानसि गिदिर लालमहनथ' आरो ओरैनो खोबफिनबाय पेकेटसो जोब्बाय नै दे जा ओरैनो दाहाय नै दे लासै अख्लाजोबदों जाखांजोब्बाय